सLoveन नोंथांमोनखौ बरायबाय लाबनि लैथोमानि दिङायाव गाखोनो थाखाय सLoveन नोंथांमोनहा दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायलांदो आरो लैथोमानि गेजेरजों गाखोनानै दिङाजों लाबनि लैथोमानि गेजेरजों दावलांबाय थादो। बायसान्स नों लामायाव जेनेबा एक्सखौ लोगो मोनबाय नै अब्ला नों मा खालामगोन? 1 नाम्बार बाइकजों एबा स्कुटिजों सौख्लायगोन। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। 2 नाम्बार अन्थाइजों खुबैगोन। 3 नाम्बार सेन्देलजों खुबैगोन। 4 नाम्बार सोबागोन। 5 नाम्बार रायनानै खारगोन। 6 नाम्बार मोजां गाज्रि खबर लागोन। 7 नाम्बार नायनानै सिरि सिरि एरखेनानै थांगोन। बे 7टा कुइसननि गेजेराव नों अबे मोनसेखौ खालामगोन? खिन्थाहरलाय कमेन्ट बक्सआवहाय बयबो सोर मा माखौ खालामगोन। दानिया बिनानाव लावजेंनि कुइसननि एन्सारखौ होनो थाखाय जोंनि सेंग्राफोरा एबा जोंनि फोदैमोनहा रेडि जानानै दङ। दा कुइसननि एन्सारखौ बिथांमोना होसिगोन। दा आमाइनि फिसालाया रेडि जाबाय कुइसननि एन्सारखौ होनो थाखाय। चावमिनसो जाहोगोन आंहा हटेलाव। दा बोरमा सिखावनि फिसालाया एन्सारखौ होदों बांख्रबना किस खालामगोन आंबा हले। नै जनि फाइनि एक्सआ बुंदों बगे मोसाहारिया अन्थाइजों खुबै हरगोन मानोना आंनाव बाइक आरो स्कुटि गैया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जोनादा जनि लिबारनि फिसाला खोमथा लिबारा बुंदों जे हमनानै खुदुमगोन। दा रिन्दाव आरो रियासमोनहाबो मालायफोर हरनाय बायदि हरनो लुबैनानै बिसोरबो कुइसननि एन्सारखौ हरनाय जाबाय। सरि आंथ' बेखौ फरायनो रोङा, बेथ' चाइनिस भाषासो। आं रोंनायमोनब्ला नोंथांमोननो फरायनानै खोन्थानो हागौमोन आरोना। कहां से आते हैं? दानिया फान्थावस्रिनि फिसाय फान्थाव लथाया कमेन्टखौ होदों जे एक्सा सिख्लावा रेप खालामगोन। बड़ा हरामी हो बेटा। जलेफाय बेबा मा लिरनाय जागोनथाय नोंथाङानो फरायहरदो। आंना नै समाया गोमाबाय, आङो फरायनो हानाय नंला नुवासिनो आं मेगनजों। नोंनो फरायना हरदो जलेफाय। बिथांना गोरान बेफारिनि फिसालायाबो कुइसननि एन्सारखौ हरबाय किस खालामना खारगोनलै स्टोप। दा अलंबार बसुमतारिया कुइसननि एन्सारखौ होबाय जे आं नोंखौसो फसायोलै। नै सLoveफोर लाबनि दुनियाव गोबां मानसि थायो। सLoveफोर आं मोजां गाज्रि गासैखौबो कमेन्टफोरखौ नोंथांमोननो फरायना होबाय। सLoveफोर दिनै आं नोंथांमोनखौ लाबनि दुनियाव दसेबाबो बेरायहोबाय। सLoveफोर नोंथांमोनहा दिनैनि बे भिडिअखौ नायनानै गाज्रि मोननो नाङा। सLoveफोर दिनैनि भिडिअआ जाबाय एन्टारटेनमेन्टनि थाखायल'मोन। नोंथांमोनहा दिनैनि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ बिदिनो हेफाजाब होबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो। आं बेबायदिनो गोदान भिडिअ आपडेट होबाय थागोन। नोंथांमोनहा बेबायदिनो आंनि भिडिअखौ एसे सापर्ट खालाम।